खावलायनाय जादों आरो दिनै रमाल दैमारि माबा दैमारिया साबैसे रमाल दैमारिया साबैसे फिसाफोर दंमोन सानै इनिया दा उन्दै आरो सासे दंबावो साथाम जाबाय साथाम फिसा दं आरो इना हिनजावसा सानै हौवासा सासे दा जोङो गुरैयैनो बिथांखौ जोङो फंबायखौ जों खावलायहरदों बिथाङा जेरावखि थाया मानो बिथाङा फिसाजोखौ लानानै नै दिनै आंनि आफानि सेराव होफैनांगौ होननानै आं खावलायदों मानो होनबा आंनि आफायाबो नै दिनै बोसोरसे जालांबाय बेसोराबो बुहुद रोगिया जानानै दङ प्रेसाराव भुगिनानै दङ आरो जोंबो माने मा खालामनो आंबो गुबुन गुबुन जायगायाव जोंबो थांजोब्बाय गामि दरसेयावनो जों थाया सायाव नोंथांमोना मा फोरमायनो नागिरदों नैबे समाव दिनै जों रमाल दैमारिनि सायाव मा फोरमायनो नागिरदों होनबा जोंहा नै दिनै रमाल दैमारिनि फिसाजो मास मोननै जालायलांबाय बिफायानो अबावबा सोरनोबा गुबुननो हरना दोनदों होननानै जों खोनाना मोन्दों जोंबो नागिरगासिनो नाथाय नै दिनैसिमबो जों नागिरना मोनाखै बिनि थाखायनो जों दिनै नैफोरबायदि जोङो माबायाव जोङो दिनै होनो गोनां जादों नोंथांमोननि आखायाव जों दिनै निउसाव थिखांनो गोनां जादों बेनिखायनो नै रमाल दैमारिनि न'आ जाबाय उलुनि जयपुर बिथांनि बिफानि नामा जाबाय हिरा दैमारि आरो आंनि नामा जाबाय कनिराम दैमारि नै आं बे रमाल दैमारिनिनो बिदा बाथि बिदा आरोना आङो दिनै आं फंबायखौ दिनै बुंसे बुंनानैबो फिसाखौ आं लाबोनो हायैनि थाखाय दिनै जों आफा आरो आंनि बिब' बिनानाव गासिबो न'खरनि जों ज' जानानै जोंनि बे फिसाया जे अबे जायगायाव दङ बेखौ जाहाथे जों मोनफिननांगौ आरो रमाल दैमारिखौबो सोरबाफोर अबावबा नुस'नोबा जाहाथे न'खराव फैनानै बिमा बिफाजों सावरायफैनांगौ होननानै जोङो माने गुरैयै खावलायनाय जादों आरो दिनै रमाल दैमारि माबा दैमारिया रमाल दैमारिया साबैसे फिसाफोर दंमोन सानै इनिया दा उन्दै आरो सासे दंबावो साथाम जाबाय साथाम फिसा दङ आरो इना हिनजावसा सानै हौवासा सासे दा जोङो गुरैयैनो बिथांखौ जोङो फंबायखौ जों खावलायहरदों बिथाङा जेरावखि थाया मानो बिथाङा फिसाजोखौ लानानै नै दिनै आंनि आफानि सेराव होफैनांगौ होननानै आं खावलायदों मानो होनबा आंनि आफायाबो नै दिनै बोसोरसे जालांबाय बेसोराबो बुहुद रोगिया जानानै दङ प्रेसाराव भुगिनानै दङ आरो जोंबो माने मा खालामनो आंबो गुबुन गुबुन जायगायाव जोंबो थांजोब्बाय गामि दरसेयावनो जों थाया बेनिखायनो नै दिनै बिफाया लिंहरनायनि थाखाय आङो एमारजेन्सि फैनानै नै बिफाजों आङो उपस्थित जाफैदो आरो आं बुंदो जे आंनि बिफाजों आंनि बियायं फिसाया नुजाफैफिनना होनानै बे फिसौखौ दिनैजों खिन्था रोङा गामियावथ' गुबि बिमा बिफानि न'खराव बुङो पुमपुलि स्कुलाव लिरो महेस्वरि दैमारि दा गुबुन जायगायाव मा मुं होनानै दोनहैदो बेखौ बुजिस'नो हाया जों मिथिस'वा नाथाय आं बिफा बोराया बेसे भुगिनो उन्दैनिफ्राय आंनि आखायावनो बामनाय आंनि बिखुङावनो बानाय दिनै बे फिसौखौ आंनि फिसाला रमाल दैमारिया बोखाना लांनानै गुबुनाव दोनहैदो आंनि फारसेखै लुबैयो जे थाबनो लाबोफिन हायोबा गाबोन समनिया बिथुराव नोंसोर सफायनांगोन सफायाबा रायजो राजाया माबा मोनसे बेलेग प्लान लानाय जानो हागौ आं रायजो राजानि सिगाङाव बेखिनिखौनो बुंनानै ओरैनो अरुणाचलाव बा दोनहैदों होननाय खबर मोन्दों दा बे बेसे सैथो नोंसिनि बायदिबा अरुणाचलावथ' नै मास मोननैयानो जाबाय जाफ्रामबायानो नै फार्स्ट आहार मासनि दैबानायावनो लांदों नालाय आहार थांबाय खावन थांबाय आहारा आदा थांदोंमोन नामाथाय दैबान गिदिर फैयोबा इपिने थांनाय फैनाय खालामनो हाया नाव नङाबा जाया ओइ बारसोम बुरसोम आं मानसिफोरखौ खबर होबाय आंनि फिसौ सासे र' आंनियाव मबाइल नाम्बार दङ आबौ आं खबर हरनि होननानै खबर हरबाबो जाया मानियाखिसै माबो लाफिनाखिसै फिसौखौ दा न'आव लाबोफिनजानो लुगैदों आरो न'आव लाबोनो